जोंहा दा क'क्राझार आरो चिराङा एपइन्टमेन्ट मोननाय जायाखै एबा सरकारि कर्म जायाखै। दा बावहाय अदालगुरि आरो बाक्सा दासो गोदान जानाय तामुलपुर जिल्लायाव बिसोर अलरेडि आगयनिफ्रायनो गावबुरा दंखायोमोन सरकारि हिसाबै। नाथाय जोंहा चिरां आरो क'क्राझारनि थाखाय सरकारि हिसाबै नामाकरन जायाखैमोन। दा बेनि थाखाय जोङो बे अधिवेशनाव गोरायै जोङो बेखौनो लागोन दे जाहाथे दानि सोलिफु सरकार बिटिसि सरकारा जाहाथे जोंनि बे गावबुरानि एपइन्टमेन्टनि सोमोन्दै थाबैनो जाहाथे सुफुंना होयो आरो बयनोबो जाहाथे एपइन्टमेन्टखौ होयो बेखौनो जोङो सरकारनिसिम नारसिननाय जादोंमोन थांनाय 24 नभेम्बराव। दा जोंहा बुंनो थाङोबा फरेस्ट आरो रेभिनिउ जोंहा फरेस्टआव गोबां गावबुरा बिथांमोन दं। बिथांमोनहाबो जाहाथे नैबे रेभिनिउजों लोगोसे बिथांमोनहाबो जाहाथे फरेस्टआ फरेस्ट थायाबासिनो गासिबो रेभिनिउ जानानै फैयो आरो लोगोसे समान भाबै जोङो गावबुराखौ मोनसोनाय जायो। दा गोदानै जिथु बिटिसिआव सोसनजानाय सनितपुर गुफुरनि माखासे गावबुराफोर दङ। दा बेनि सायाव नोंथाङा जोङो दा बुंनो थाङोब्ला दाख्लैसो थांनाय बिटिआर एकर्डनि उनाव जेनोखि गोदानै सुफुंजादों गहपुर आरो सनितपुरनि एरियायाव जाय बिथांमोनहा गोदानै गामि सोसनजादों बिथांमोननिफ्राय जेसेबांनाखि गावबुराफोर दङ गावबुराफोर एबा जागोन एबा दंखायो बिथांमोनखौबो जोंनि बे फैगौ 5 आरो 6 जानुवारि 2026नि जानो गोनां टार्मिटिम प्रग्रामाव जाहाथे बिथांमोनहाबो गोसो गुदुं जानानै फैनानै जोंनि अल बिटिएडि गावबुरा सन्थाजों जाहाथे मार्चआबो जायो आङो बिथांमोनखौ बेखौनो खावलायहरनाय जाबाय। आरो जेसेबांनाखि जोंनि बाहेरायाव थानाय बिटिसिनि बाहेरायाव थानाय गावबुरा बिथांमोनखौबो जाहाथे फैयोब्ला जोङो बजबना लागोन आलासि महरै आं बेखौनो खावलायहरनाय थाबाय। दिनै 14 डिसेम्बर 2025 मायथाइनि दिनै लाइ खुन्थिया गायसननाय जादों। बे लाइ खुन्थिया गायसननाया जोंहा 2026नि 5 आरो 6 जानुवारि 20 इयार्स डे फाउन्डेसन डे जों लोगोसे जोङो 4th टाइम टार्मिनेल प्रग्राम लादों। बे प्रग्राम लानायाव जोंहा गावबुरा सन्थानि जेनोखि 5 बोसोरिया मोनसे अधिवेशन जायो। बे अधिवेशनाव दिनै 4th टाइम अधिवेशनाव जोङो जोंनि गावबुरानि मासिखौ सोलाय सोल' खालामनो थाखाय आवगायदों। बे आवगायनायाव जोंहा गोबां आयदा लादों। बे आयदायाव जाहैदों जोङो गामिखौ माब्रै सुरक्षित लाखिनो हायो आरो गावबुरानि मावथि हाबाफ्रा मा जागोन बेनि सायाव आलासि महरै जों सरकारनिफ्राय लिंथुमनाय जादों। जोंहा हाग्रामा सारा कनसेन्ट लानाय जाबाय चिफ आलासि हिसाबै गाहाय आलासि हिसाबै बिथाङा थाबाय आरो जोंनि गावबुरा डिपार्टमेन्टनि हिसाबै लेन्ड रेभिनिउ हिसाबै लोमस्राव दैमारि सारखौ लाबाय। फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टनि जाय मिनिस्टार बिथां पानिराम ब्रह्म सारखौबो लानाय जादों आरो ट्रेन्सपर्ट मिनिस्टार अफ बिटिसि मृत्युन्जय नार्जारि आरो जोंहा जोंनिनो सालाकाथि समस्तिनि चिफ पेट्रन हिसाबै देरहासार बसुमतारी सार दं आरो लोगोसे 11 नं समस्तिनि गावबुराफोरजोंनो जयै खामानि मावफाग्रा जोंहा MCLA धनेश्वर गयारी सार दङ। बिथांमोनखौनो लानानै जोङो दिनै बे प्रग्रामखौ जोङो जाफुंसार होनो थाखाय जों सिगां आवगायनाय जाबाय। गोजोन्थों।